नोंथांमोनखौ एबा लाइमोनफोरखौ लानानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखि बे मावथांखिनि गेजेरजों बे हाबाफारिखौ लानाय जादों जे लाइमोनफोरखौ लानानै सावरायनाय आरो बे हाबाफारिखौ दिनै सामलायलांनाय बरमा दक्षिण बाक्सा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनगोनां आफादगिरि बेखौ बेखेवनानै होलांनाय मोनगोनां सार बिथाङा थांबायानो दासो एसे सिगाङाव बिबुंथि होनानै गालांनाय गाहाय आलासि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बासिराम रामसियारि आदा बेजों लोगोसे बाक्सा जिल्लानि मोनगोनां लेङाइ आफादगिरि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोन लोगोसे आंजोंनो फैनानै बाहागो लाफैफानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख' नेहाथारि खुदिराम बसुमतारीजों लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि आरो बेजों लोगोसे दिनै बे आफादनि दखरा आफादनि साफ्रोमबो मावथि लोगो नोंथांमोन लोगोसे आंनिनो अनजालि अनजालु फंबाय बिनानाव बयनिसिमबो आङो खुलुमनाय मोजां मोननाय सिबिनायखौ आं जासिहरदों आङो गावखौनो गाव दिनै जोबोद खाफाल गोनां होननानै आं बुंनांगोन मानोना आं बे हाबाफारियाव आं बाहागो लानो फैयाखैमोन बाहागो लानो होननानै फैयाखैब्लाबो आं दिनै नोंथांमोनजों सावरायनो थाखाय आंखौ खाबु होदों आं बिनि थाखाय बाक्सा जिल्ला आरो दक्षिण बाक्सा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम आं गिबियावनो साबायखर बावहरदों आं बांद्राय गोलाव बुंनाय नङा मानोना आं देहायाबो बांद्राय थिग नङा जानो हागौ बिनि थाखायनो गाननाय जोमनायखौ एसे बांसिन आंखौ गामबाय थादों गुजुदोंबो गारामाबो मानगासिनो दं एसे लोमजादोंमोनबो साननै जाबाय दिनै फैसा नांगौ होननायखायसो फैदों आरो खामानि आलादा गोनांखाय थाखायसो दा जेखियानो जादों लोगो मोनदों जोबोद मोजाङानो मोनदों दिनै आङो बांद्राय गोबाव टाइम लानाय नङा आं सोंनो लुबैदों आं गिबियावनो जे बेवहाय कन्टिनिउ फरायबाय थानाय साबेसे फरायसाफोर दङ हिनजावानो जा हौवायानो जा सोरबा जेनेबा डिग्री फरायगासिनो दं मास्टार डिग्री बा सासेल' सानैल' माबो गैलाबो हिनजावसाफ्रा आच्छा दे मोजां दा बुथायदो बेनिफ्राय मास्टार डिग्री खालामखांनाय कमप्लिट जानाय दं मास्टार डिग्री एमए एमएससिफोर फरायगासिनो दं एमए सोरबा एमए फरायगासिनो दं सोरबा डिग्री लेभेलनि दं सोरबा फरायबाय थानाय आच्छा हिनजावफ्रा हायार सेकेन्डारि दं सोरबा फरायबाय थानाय एक्चुअली दिनै दक्षिण बाक्साजों लोगोसे बाक्सा जिल्लाया मानि थाखाय बे हाबाफारिखौ लादों नोंथांमोनहा थारैनो हमनो हाबायानो नङा होमब्ला जे बेवहाय लिरनाय दं बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेखौ लानानै इयुथफोरजों सावरायनाय बा बे बड'फा